हाय लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव आंनि मोनसे गुबुन भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो आं फिन खेबसेबाव बरायनाय जासिहरबाय आं दिनै जोंहानि न'नि भिउखौनो एसे दिन्थिनो सानबाय न'आव फैबाय जोङो स' न'नि भिउखौनो एसे दिन्थिनो सानबाय थौदो नायलांदो नोंथांमोना एसे जोंहानि न'आ माबायदि एक्चुअली कमप्लिट जायाखै न'आ बानायबाय दङ ओमफ्राय जों बै साइडथिं थायोमोन बै मोनसे रुम बानायदों बिथिं थायोमोन बेखिनियावनोमोन जों थानाय रुमा स' बेखौ सिफायनांगौ जाबाय बेखिनिया सिथ्लामोन बैथिं बाख्रि दङ बे बाख्रि ओमफ्राय बै न'आ मेन न'आ ओरैनो उनथिंमोन आरो मानसि थाग्राया ओमफ्राय दा बेखौ सिफायथ'वाखै बेयाव मानसि थानांगौ नालाय बाखि बेथिं जों थायोमोन बेखौ सिफायनानै गोदान बानायबाय কি হলো বেটা হ্যাঁ কি হলো পড়িয়ে নে খেলে বেটা খালি गेलेनायल' स्कुलाव दासो थांदोंमोन दानो फैबाय बे गथ'आ फैसा ना फै याद चला बेटा याद चला धुन ओमफ्राय बिजावजालि उन्दैया जोंहा जोबोद समायना बिबार गायना दोनदों बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै नायलांदो नोंथांमोना मा बिबार दङ नायलांदो नोंथांमोनाबो आं दिन्थिनोसै बिराद मोजां दाबायदि एप्रिल सिजन एप्रिल माने बैसाग मोनफैहां समाव बिराद बिबारफोरा जोबोद बारो जोबोद मोजां नुयो भब्लं जोंहानि भब्लं बियो फंबायनि फिसाला पड़ी जाबा बेटा हेटे न पिछुआई लो पड़ी पिछुआई दे कमेन्ट सेक्शनाव खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोन आं माखासे बिबारनि नामखौ मिन्थिया बेनो नै बेयाव गलाब बिबार मोनसे बारनानै दं जोबोद समायना वा इमान समायना बेथिं ओमफ्राय बे मायेक बायदि मा नामथाय आंबो मिथिया नोंथांमोना खिथाबानो जाबाय मायेक बायदि फुलानो एकदम मायेक बायदि बारबाथाय जा मोजां बारखायो नै एकदम नायबाय थाथावथाव बारो बिराद समायना बारखायो बेबो बारदों दाबायदि बोथोराव जोबोद समायना बारो माने बिबारफोरा नायलांबाय थादो बेबो मोनसे बिबार नों बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बराय हरनो जावलिया बार नों मानो बारो गोसोनि हाबिलाखौ बराय हरनो नै बिथिं बाख्रिमोन जोंहा बिथिं जायगायानो गैला एकदम जेने थेने एसे बानायबाय बिथिं एसे जायगा दङ आरो माइ साय हानना जायगा नांगौना अखा हादोंमोन नालाय दिनै हराव जा मोजां जानानै दं एकदम फ्रेश साफा आरो जोंहानि न'आ एसे भितराव जे ओंखायनो एसे हाद्रि हालाबो जाया आरो मेन रडनिफ्राय ओंखायनो बिबारफोरा साफायै मोजाङैनो थायो वाव बेथ' जा मोजांखा आं नुनानैनो एकदम गोसोखौ बिराद सान्ति नांबाय नुनानै माने बे गलाबा बिराद साइजनिखा बेबो मोजां बे गोजा फिसा बारो आरो डाबल फिसा बिराद समायनाखा जोबोद समायना ना नोंथांमोनाबो बुंहरबानो जाबाय চলাই দিয়াছ না তুমি অকলে চলোৱাচোন চলোৱা সাইকেল চলোৱা फैदो आरो नायलांबावनोसै मा दङ जोंहा जों नैबेखिनियावनो थायोमोन आरोना बेखिनियावनो थायोमोन ओमफ्राय बेखौ सिफायनांगौ जाबाय माने न'नि डिजाइन होनाया कमप्लिट जाया नालाय इनकमप्लिट जायो बेनिखायनो जों बे न'खौ सिफायनांगौ जाबाय जों दा बेलेगाव थाथ'यो ओरैनो दाउ गन्द्रा बायदियाव बैथिं लेट्रिन बाथरुम ओमफ्राय नै ओंखाम संग्राखौ बेयाव बानायनांगौ जाबाय नै बेखिनियाव दंमोन ओंखाम संग्राया खिन्थु सिफायनांगौ जाबाय नालाय बिथिं लांबाय ओमफ्राय बिथिं पुराना न'आ दङ पुस्कि কি খবর হানি बेयो
टिभि रुम जोंहानि सिगां माने केमसि बाटाम बेरा बाटाम मोन आरो जोंहानि न'आ दाबो बेनो सिफायथ'वाखै न'आ फुल जाबासो सिफाय जासिगोन आरो ओरैबायदि दावराव खालामो बिसोर मानै गथ'आ ओरैदि दे किउ कानबाय थाखो नैबे बिबनांमोननि रुम फंबायमोननि बेयाव थायो बिसोरो ओमफ्राय बिथिं जोंहा मन्दिर दङ बिश्वहरि फुजा खालामो जे जोंहा बिश्वहरि मन्दिर बानायदों कमप्लिट जाथ'वाखै बा न'नि खाथियावनो आरो इथिं ओमफ्राय नैबे मोसौ गलिमोन बेखौ दाउ गन्द्रा बानायबाय दाउ गन्द्रा बानायनांगौ जाबाय बिथिं फख्रि दङ ओमफ्राय दैया गैला रानबाय दायो फख्रिया बेयाव मानैसो दंबावो खोमा जापानि ना बेखौ मोजाङै दोनदों जों मोनजाफैयासै जों फैनाया गोबाव जाबाय ओमफ्राय बेबायदि आरो जोंहानि बारि उनथिंनि लकेसनफोरा बे बारि नै बिथिं औवा बारि दङ एक्चुअली जों थाग्रा रुमखौ सिफायबाय नालाय जों मायाव थायो दा दिन्थिनोसै जोङो लांदां फांदांनो थाबाय आरो एसे बेयावनो थाबाय जोङो बेखौ बयलार फार्म बानायदोंमोन खिन्थु बयलारा माने गेजेराव बेमार फैसोदोंमोन ना बिनि थाखाय माने बयलारखौ लाबोनाय जादिया जोंनो बयलार जाफैबाय दा जोंनो बयलार जानानै बेयाव थाबाय आरोना बेयावनो थाबाय जोङो बिराद माने हराव बिराद मोजां नाङो माने फेननि लकेल एसि फैबाय थायोना साइडनिफ्राय स' बिराद मोजां नाङो माने थान्दा थान्दा उन्दुनो आं गिदोंमोन फार्स्ट टाइमाव आं गिदोंमोन खिन्थु दा सानथाम हरथाम जाबाय माने हेबिट बायदि जालांबाय आरो गिला फार्स्ट खालिथ' आयु ओरैबायदि माने उन्दुनोनो ओंखाराखैमोन आङो माने बारे सिरि मोनबाय थादोंमोन जे माबा फैसिगोन नामा बुहुतफोर फैसिगोन नामा होननानै ओमफ्राय दायो दिन्थिनोसै माबा मा होनो जोगोनार थाइनैसो थाइदों माने न'आव खेथि खालामनानै जानायनि मजायानो बेलेग नङा होमबा नों बाजाराव थाङोब्ला आजिखालि माने मोनसेबो बुस्थुखौनो बिना मेडिसिनाव माने आबाद मावनाय जों मोना स' नैबे फिसासा थाइसे दङ बेयाव फिसासा थाइसे थाइहांबाय लवार दं नामाहाय बेयाव थाइसे फिसासायैनो थायना दङ मैया ना दाखालि थाइसे जाबाय जोङो नै बिथिंबो थाइनै थाइदों बै थाइसे गाहायाव ओमफ्राय बै गोजौआव एसे थाइसाबदों एसे माने न'खरनि खेथिफोरा मोजां जायो आरो जानो अर्गेनिक नालाय हासारबाबो माने गोबोर हासारल' होयो बे गोबोर हासार मोसौबो दङ जोंहा मानैसो बिबार बारहांदों दासो थाइख्रिहांदों फिसानो थाइख्रिहांदों जोगोनारा दाखालि मैया जाबाय थाइसे गोथावानोमोन एसे जोगोनारा गोथावसाब ओमफ्राय जोंहा बै सिथ्लायावनो मारा नायो माने न'नि सिथ्लायाव मारा नायोबा माने ओरैबायदि लेथ्रा जायोना न'आ हाद्रि गुफुंनानै जिफोराबो माने सिथाबनानै माबा जायो मा होनो मानो माने गानबाथाय बिनिखायनो जोंहा बिथिं एक्सट्रायैनो बानायबाय सिथ्लाखौ बेयाव न'नि एसे गोजान माने उनथिं आरो बारि उनथिं बेयावनो मारा नायो जोंहा ओमफ्राय बै आंनि अमा फार्म खुलिदोंमोन आङो ओमफ्राय मा होनो गेजेरावनो आफ्रिकान स्वाइन फिभार फैबायना माने माबा थैबाय आंहा बिराद लस जाबाय ओमफ्राय आं गिनानै फानजोब्बाय ओमफ्राय दा बन्द' खालामनानै दोनथ'बाय आरो ओमफ्राय नायनोसै बोसोरसेनि उनाव आं स्टार्ट खालामफिननो सानबाय बेनोमोन बुरजा साब जाबायमोन आंहा अमाया बे उनथिंबो बानायबायमोन जों रुम 2 मोनथामसो ओमफ्राय सिगांनि रुमा 4मोन ओमफ्राय फिसास खालामलांबाय आंखौ आफ्रिकान स्वाइन फिभारा माने जों बाय'सिकिउरिटि मेनटेन खालामासैना बिनि थाखायनो एसे जोंहा भुल जाबाय नङाबा दालागै फार्मा बहुत गिदिर जासिगौमोन आरो नायनोसै उन बिथिंफोराव आं स्टार्ट खालामफिनगोन अमा फार्म गय बागाना दासो थिखांहांदों बोसोरथाम ना बोसोरब्रै जाबाय बेयो आरो बोसोरथाम जाबाय नालाय बोसोरब्रैसोनि उनाव मोजां प्रडाक्सन मोनसिगोन आरो नायफोरो थायसिगोन खोमा खालमासिफोर स' न'नि थाखाय जानो थाखाय एसे गायनानै लानांगौ मानो होनबा आजिखालि बुस्थुफोरनि एसे दाम एथ' दाम जालांबायना ओंखायनो न'आवनो माने एसे गायना लानाया मोजां होननानै आं सानो आरो स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव आया खोजिमा हरबाय खोजिमा
खैजिमासो अरजाजोब्बाय आयु मैया खैजिमा हानदोंमोन बेयाव आदामोना ओमफ्राय दिनै माने बासिनानै दोननाया जा गाज्रि अरखाबाय आयु आथिङाव खैजिमा अरबाय बिराद अरजाबाय आं खैजिमा आथिङाव एकदम बावगारदोंमोन आं माने मैया आदामोना खैजिमा हाननानै माने बेयावनो दैजों साफा खालामनानै बेयावनो गारना दोनदोंमोन आं बेयावनो गाब्र'हैना लाफ्लांबाय सेस अरजोब्बाय आंखौ स' थेंक इउ रायजोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो थाबैनो गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोननायनि मिजिं लानानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय स' बाय बाय गासैखौबो